ग्लुक'ज लोंनांगौ बायनानै लांनांगौ गाबोन दैनि जायगायाव ना बेखौ लोंबानो जाबाय खोनाबाय दा orange बायदि Glucon-D orange बायदिसो माथो अरेन्जनिफ्राय इयो Mama baca tapi itu hanya sedang bersatu. Ni mana perlu mungkin. Itu hari ini punya sabsin loh, ini pun mana kena. Ini punya sabsin jadi ini. Loh. Ai lwngbai गोथावथार माबा Glucon-D सान्दुं गोसाफ्राव मोजां बाथौ फुदुंगासिनो मा ओंख्रि संबाय आलुजों सयाबिन होनानै संबाथाय सयाबिन लाबोदोंबा नै लोगोफोर बेखौ सान्दुं गोसायाव लोंनांगौ आंना बोराया बायनानै लाबोदोंमोन Glucon-D अबा ग्लुक'ज लिरनाय थायोना नोंथां ने बियो Glucon-D आरो अरेन्जनि बियो माबानिबो थायो लेबुनिबो थायो ओमफ्राय मा मानि थायो आं बारा मिथिया एनार्जिनि थाखाय आरो सान्दुं गोसायाव दैजों मल होनानै लोंनांगौ एनार्जि मोनो आरो निम्बु पानि माथो निम्बु पानिसो निम्बु पानिबो दंबा निम्बु पानि माबा बे लिकुइडबो थायो नामा लिकुइड गैयाब्रा रमा लिरनाय निम्बु पानि फ्लेभार बे निम्बु नैबे माबानि नैबे लेबुनि बा फिक्सार होनायबो दं नै बे प्लेन बे मा नों मा फ्लेभारनिखौ लोंनो आरोना बे निम्बुनि ओमफ्राय नैबे गोथाङाबा मानि गोथाङाबा प्लेनब्रा लिरनाय दंखायोना मा फ्लेभारनिखौ लोंनो आरो बे अरेन्जनि बांद्राय दाम लायानो लोंनांगौ आरो बेखौ देहानि थाखाय प्राइसआव थाखाय 168 ल' लायो 168